खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ दिनै फिन गोदान दिल्लीयाव न बड'लेण्ड न रेस्ट डिभाइड आसाम 50-50 वी वान्ट बड'लेण्ड। बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया खोनानो मोन्दों। दिनै 6 घन्टा गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बनसुनि बानजायनायाव मोनबा आफादफोरनि हेफाजाबाव आलादा रायजो बड'लेण्ड रायजो दाबिनि खुद्रिसारनाय हाबाफारिया जालाङो। मिरु बनसुनि लेङाइ आफादगिरि सन्जय नार्जारि बिथाङा बुङो दि बुहुमाव थानाय गासै बर' आरो बर'नि दैदेनगिरिफोरा आलादा बर' रायजो सोरजिनायनि सोमावसारनायाव हेफाजाब होनांगौ आरो ओंखारनांगौ होनना। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बर'फोरनि गेजेराव थामथि गोरोबथा जालांबाय, बियो दंग'नि दै, नाथाय एबारनि जि एकर्ड जागोन बियो निजिरानि दै जागोन होनना। दिनै बिटिसि बाजेट जथुमनि नैथि एबा जोबथा सान। दिनैनि बाजेट जथुमनि आगोल बिटिसिनि सिइएम एमसिएलए खौसेथियै सावगारि सेबखांनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि दिनै नैथि साननि बाजेट जथुमाव PMAYG न' लुफुंनाय आरो लुफुङैखौ लानानै दसे सम दुंहाव थासारि जायो। न' लुनायाव मानो लहाखौ खम होदों होनना एमसिएलए धनेश्वर गयारिनि सोंथि। लोगोसे दिनैनि बाजेट जथुमाव रन्जित बसुमतारि बिथाङा चिरां जिल्लानि सिमा बियाबनि सिङाव थानाय राङिजरा फरेस्ट भिलेज लोगोसे मानास सेरफां बियाब फानबारिनि मानुश्री आरो ननके काहितामा रेभिनिउ गामिखौ थांनाय 2008 मायथाइयाव मानास नेशनेल पार्कनि बेन्दोंआव सोसन्ना गालांनायखौ लानानै बै समनि बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय अदेबानि आथिखालनि बेरेखा दोलो BPFनि एमसिएलए जेम्स बसुमतारिनि सायाव सोंथि खालामो। मोनसे दुखुनांथाव रादाब, सासे बारग' एनडिपिआ रुंसारि। गोलाव सम बर' हारिनि थाखाय दावहा नांनाय बिश्वनाथ जिल्ला गहपुर डिमापुरनि बारग' एनडिपि राजु बसुमतारि थामहिनबा बिरिंसार बिथाङा दिनै प्रेसार स्ट्रकआव गोग्लैनानै 10:30 समाव बिथाङा हरखाबै बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलाङो। गवालपारा जिल्लानि दुधनयआव गिख्रंथाव जाब्रबथायजों जायगायावनो 3 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सासे उन्दै गथ' आरो आइजोआ जखम जायो। गोख्रै खारथिजों फैबाय थानाय गंसे कारा गुवाहाटीनिफ्राय गवालपारासिम फैबाय थानाय गंसे ट्राकखौ उनफारसेनिफ्राय सौग्राव फैयो। बे जाथायाव कार सालायग्राजों लोगोसे 2 दावबायारिफोरखौ लाफानानै गासै 3 सुबुंनि जायगायावनो जिउ खहा जायो आरो सासे आइजो आरो उन्दै गथ'आ गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय सानैखौ गुवाहाटी GMCHआव दैथायहरनाय जायो। जिउ खहा जानाय 3 सुबुंखौ आनारुल इस्लाम, नुर इस्लाम आरो बिक्की बयसिया होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि बाजेटआव रायजोनि लाइमोनफोरनो 2 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावनाय जादोंमोन। बाजेटआव फोसावनाय माखासे साननि उनाव एबा दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि लाइमोनफोरनो 2 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावबाय। आसामनि लाइमोनफोरा जायखिजाया बेफार फालांगि खालामनानै एबा गावखौ सुंथानो हानाय खामानि मावनो हानायनि थाखाय बे 2 लाख रांखौ होनाय जागोन। आसामनि गासै 1 लाख लाइमोनफोरा बे 2 लाख रांखौ मोननो हागोन। बे खामानिया माखासे साननि उनावनो जासिगोन होनना फोसावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।